खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि गोजोनथाव खौरां मेट्रिक आरो हायर सेकेन्डारियाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनोदि 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबनि बिजाथि रनजित बसुमतारिया जर'खा बिसायख'थिनि रादाय फोसावबाय। नंगौ बिथाङा रादाय फोसावनाय बायदिब्ला 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबनि सिङाव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारियाव 10थि सारियाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि थाखाय 2 बोसोरहालागै दानफायाव 2000 रांनि अनसुंथाइ होनो बिथाङा रादाय फोसावदों। थारैनो आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै आरो बे बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो दोलोनि थांखि रादाय फोसावनाय बायदिनो 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबनि बिजाथि रनजित बसुमतारियाबो मोनसे गोजोनथाव रादाय फोसावदों। बिथाङा आसाम विधानसभा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबनि सिङाव थानाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारियाव जायफोर फरायसाया 10थि मासियाव जायगा आवग्रिनो हागोन बैसोर फरायसाफोरनो 2 बोसोरहालागै दानफायाव 2000 रांनि अनसुंथाइ होनो बिथाङा रादाय फोसावदों।